खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम टू माय चैनल JS.Daimari helps you। दिनै दों आंनि भिडिअ पार्ट 3 जाबाय। बे पार्ट 3 आव जों दिनै टपिकखौ डिसकास खालामगोन। मोदोमनि बाहागोखौ इंलिशाव मा बुङो? लर्न थ्रु बड'। जों दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लेट्स गो। फार्स्टआवनो दोङो जोंहा खर' एबा हेड। जोङो खर'नि डिफिनिशनखौ नायोब्ला एबा हेडनि डिफिनिशनखौ नायोब्ला नुनो मोनो जे इट इज द टपमोस्ट पार्ट अफ द बडी कनसिस्टिं अफ द फेस स्कल। खानाय बेखौ बुङो हेयर। खर' सादों बेखौ बुङो हेडेक। खाफालखौ बुंनाय जायो फरहेड। दायो मेगन। मेगनखौ जोङो आइ बुंनाय जायो आइ। मेगन फिथाइखौ बुंनाय जायो आइबल। मेगन मुसुगुर बेखौ बुङो आइब्र'। मेगन मुसुगुरनि खानाय बेखौ बुङो आइलेश। मेगन बिलाइ बेखौ बुङो आइलिड। जों दायो थांनोसै गन्थं। गन्थंखौ बुंनाय जायो नस। गन्थं गुदुंखौ बुंनाय जायो नस्ट्रिल। बे गन्थं गुदुङाव आहा बे गन्थंनियाव स्पेलिं मिस्टेक जादों। बियो GON जानांगौ। स' खेमा खालामदो। दायो नेक्स्टआव खोमा बेखौ बुङो इयार। खावलाय बेखौ बुङो चिक्स। दायो खुगा बेखौ बुङो माउथ। गुसुथि बेखौ बुंनाय जायो लिप। सालाय बेखौ बुंनाय जायो टां। हाथाइ बेखौ बुंनाय जायो टीथ। आरो जेब्ला सासे उन्दैया गिबि हाथाइ रज'गोन बेखौ बुङो टीथिं बुंनाय जायो टीथिं। गोदोना बेखौ बुंनाय जायो नेक। फाफ्लि बेखौ बुंनाय जायो सल्जार। आखाइ आसि बेखौ बुङो हेन्ड। खिला खुन्थि बेखौ बुंनाय जायो एल्ब'। आखान्थि बेखौ बुंनाय जायो आर्म। आफाखं बेखौ बुंनाय जायो आर्मपिट। आखाइ आसि बेखौ बुंनाय जायो फिंगार। आसुगुर बेखौ बुङो नेल। जेरबा बेखौ बुङो चेस्ट। उदै बेखौ बुङो स्टमाक। उदै सादों बेबो खर' सादों बायदियानो स्टमाक एक। बेखौबो एक बुंनाय जायो स्टमाक एक। उथुमाय बेखौ बुङो बेली बटम। जानजि बेखौ बुङो वेस्ट। बिखुं बेखौ बुङो बेक। बिखुंनि हारा एबा बिखुं हारा बेखौ बुङो बेकबन। आरो जोङो बे बिखुंनि हाराखौ गोरनासिम बुङोब्ला स्पाइनाल कर्ड। आथिं बेखौ लेग। थाफ्लि बेखौ बुंनाय जायो हिप। फेन्दा बेखौ बुङो थाइ। हान्थु बेखौ बुङो नि। आथिं आसि बेखौ बुङो ट'। आफादावदै एबा आथिं आगं बेखौ बुङो हिल। दानिया फिटखौबो आथिंखौनो बुङो। आं दायो फिट आरो लेगनि बारै आङो बुंनो लादों एसे। दायो फैदो एंकल। एंकला जाहैबाय द जइन्ट बिटुइन लेग एन्ड फिट। आथिं आरो आथिं थालानि जे गेजेराव बेगें दङ
आथिं आगुंनि गोजौआव बेखौ जोङो एंकल बुंनाय जायो आरो जों बेखौ डिफिनिशनाव नायोब्ला नुगोन एंकलखौ बियो मोनसे the joint between leg and feet माने बियो leg आरो feetनि joint दायो फैदो difference between leg and feet बड'आव खिन्थु बेखौ आथिंखौनो बुङो लेगआ जाहैबाय गोलाव पार्ट एबा feetआ जाहैबाय एंकलनि गाहायनिखौ स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो दिनैनि भिडिअ बेसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन स' गोजोन्थों थेंक इउ फर वाचिं